सान्दुंआनो नांबांथारा इनो सान्दुं स्रां स्रां नांगौ मालाय माइदि होनायाव खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरनो लाग्रोनाय थाबाय बुथेथे महरखौ लानानै ओमफ्राय बुथेथे होननानै दा मुगै लोगोफोर लाइक कमेन्ट खालामालासिनो डाटा ओमफ्रायो दिनै आं मा मा भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव न'खरनि जानाय लोंनाय मावनाय दांनाय स' नोंथांमोना बिदिखौनो नायलांसाबदो आरो आंनि चेनेलाव गोदानै सोरबाफोर हाबदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय दिनै आं मा ब्लग लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव सल' बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर फुंनि जाखां लोखां सुस्रां आरिस्रां नै बिजावजालिफोरा आरामथ' आरो दाखालि बाजाराव खुन्दुं थुबनै लाबोदोंमोन लोगोफोर मेख्ला फाख्रा दानो थाखाय ओमफ्राय थुबसेखौ माने माइदि होखांबाय लोगोफोर नै ओमफ्राय सासे होगासिनो ओमफ्राय सासेया ओइनियाव होदोंमोन ओमफ्राय गथ'जों गथायजों आरो गथ' लायनो थांलायबाय इहा मावथेरनोनो मोना खामानिफोरखौनो आरो सासे हाल्ला जाबाय दं ब्लगखौनो एकदमबारे हान्थि लानो मोना आरो लोगोफोर ओमफ्रायो माने आवजार कालारखौ होखांबाय आरो देखायनो र' आं नोंथांमोननो ओमफ्राय नै लोगोफोर खावसे होखांबाय आरो बे आवजार कालार बियो नै ओंखामजोंसो होयो लोगोफोर जोंहा माने ओंखामखौ ग्लेब ग्लेब संनानै नाखन'ना होयो आरो खायफाया माने माबाजोंबो आटाजोंबो होयो होननानै खोनानो मोन्दों लोगोफोर ओमफ्राय जोंहा आटाजों होआ लोगोफोर माइरंखौनो माने ओंखामखौनो ग्लब ग्लब संनानै नाखन'यो आरो लोगोफोर नै ओमफ्राय बेखौ माने बेलथाय बेलथाय दास्रि दास्रि होबाय थानांगौ लोगोफोर नङाबा आसि आसि जायो सानायाव खस्थ' मोनो आरो ओमफ्राय नै बेखिनिखौ माने होखांजोब्बाय आरो ओमफ्राय खावसे रानखांबाय मैया होनायफोरा खावसे रानखांजोब्बाय ओमफ्राय दा नै बेखिनिखौ होखांबाय आरो नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबबानो जाबाय आङो उनावहाय माने दानायनिबो भिडिअ लाबोगोन आरो सोरबाफोर साबस्क्राइब खालामाखैबा खालामना लादो अननानै दानाय सोंनाय आं भिडिअखौ होबाय थागोन लोगोफोर नै खावसेया रानबाय आरो लोगोफोर राननायखौ माने खाथुम दोनदो आरो आलाय सिलाय जायै बायदि ओइ दिरुं दोननायजों खाथुमनानै दोनदो आरो ओमफ्राय खावसेया रानथ'वाखै दिनैसो होदो नालाय बेफोर दाखालि बयफोर होनाय आरो गोदान मडेल गाथाफोरानो नाय आरो लोगोफोर नै गाथासो होनो ना सिबिंसो होनो जोंनिखौलाय गाथासो होनोहाय लोगोफोर सिबिं होनबाङा ओमफ्राय नै सिबिंखौहाय नै इदि फोरानबाय आरो लोगोफोर एकदमबारे खाथाबनानै नै दान्दायाव खाबाय ओमफ्राय नैयाव गबाय थाबाय आरोना बेगरा हाबो नांला जेबो नांला आरोना माबाया बेगराल' स्र' स्र' गबाय थाबाय रानबाथाय निउ मडेल आइनि आइडिया ना जोंहानि आइ बिखुनजोनि आइडिया जि रोंखागौ माखा सोना दोननानै दा ओमफ्राय गुन्जेराव हरजोब्बाय ना नुवाखै इमाखा इथायाव फैसा सोना दोननानै मा लाब जाखो दा बादा बालि खाजोबना दिंखिया रज'जोबलांबाय आंहानि बोरायनि थाखा माखायानो इयावनो हाबजोबना दं ओमफ्राय नै इसे नांब्रबगोन होननानै थेलाजों लांफैदो आरो गेदेरफोर मोना मा होनदों गेदेरफोर सोरबा नुबा होनलाय दिंखिया रज'जोबलायबाय नै लोगोफोर एकदमबारे इथाखौ लाबोना दोनफैनानै फाननो हायाखै आरो नै लोगोफोर एकदमबारे लोगो थास' जावनो होननानै ओंखारबोलायबाय आङो नै खदाल लानानै ओमफ्राय बारि गोदानाव लोगोफोर थास' दंसो आरो जोंहानाव ओमफ्राय थास' बेदरखौ माने जावनोनो सोलाबाखै आरो जावनोनो मोनाखै ओमफ्राय नै दिनैसो जावनो होननानै ओंखारबोलायबाय सान्दुंआबो जि गोसा दिनै स्रांनो ज्रोम ज्रोम मोनलायदो सान्दुंखौ ओमफ्राय नै थास' माखाया लोगोफोर नै माखाखौनो जावगोन आरो थास'खौ माने थास' जावनो फैनायावनो मोनसे बुस्थु नुबाय आरो लोगोफोर माने कुनु दिनबो बेफोरबायसा बुस्थुखौ नुफेराखैमोन आरो दिनै जेसेबां खेथि मावबोबाय बायदिसिना गायबोबाय थेवबो इ बुस्थुखौ आं नुफेराखैमोन दिनैसिम बुरैलायबाय आङो ओमफ्राय जोंनि बिहाव बिखुनजोआबो नुफेराखै होननानै बुंदो आरो बुरैलायबाय बोरायलायबाय बेसोरा ओमफ्राय इसोरबो माने बेफोरबायसा बुस्थुखौ नुफेराखै स' नोंथांमोननो आं देखायनो इयो मा बुस्थु नायलांबानो जाबाय हाइजें आरो लोगोफोर नै हाइजें बिफां आरो हाइजेंखौबो बुजाय गायाखै जोंहा लोगोफोर ओरैनो फांथाम फांब्रैसोल' लारिसेल' गायदो आरो लोगोफोर बोराया ओरैनो जानो आन्थाल' होननानै ओमफ्राय बे हाइजेंआनो माने बिबार बारदो आरो लोगोफोर माने कुनु दिनबो आं हाइजेंनि बिबार नुफेराखै नै लोगोफोर नायदो नै नुदोना लोगोफोर नै नुदोना नोंसोरो नै लोगोफोर हाइजें बिबारखौ नै लोगोफोर इदि बिबार बारदो आरो नै माने कुनु दिन बैफोरबायसा बिबारखौ नुफेराखैमोन आरो नोंथांमोनाबो नुबाय नामा सोरबाफोर बारो होननानै खोनानो मोन्दो आरो लोगोफोर थेवबो आं नुफेराखैमोन हाइजेंआथ' बिबार बारखायो होननानै खोनानो मोन्दो
थेवबो दिनैसो फार्स्ट टाइम माने हाइजें बिबारखौ नुफेरबाय आरो नै लोगोफोर माने बांद्राय गोबावबो जायाखैमोन आरो बिफाङा बोरायबो नङा बे एबारसो गायनाय ओमफ्राय नै बेखिनिल' गायदोंमोन आरो ओमफ्राय बिबार बारलायबाय नै बाल्थिंसे पुरा आरो लोगोफोर थास'आ नै बाल्थिंसे मोनबाय मोजां ओमफ्राय एसे रोदा ब्राव नुबाय आरो लोगोफोर नै गुफुरनिसो नालाय रोदा ज्राव फुल बाल्थिंसे जावबाय लोगोफोर सान्दुङाबो बिराद जिथार लोगोफोर गोलोमस्रावलाय लांबाय आङो नै लोगोफोर एकदम बालायलांबाय आरो ओमफ्राय बाल्थिंसे पुरा जावबाय आरो लोगोफोर ओमफ्राय जावबावनो दंमोन बाबाय आरो ओमफ्राय लोगोजों मावदावग्राखाय लोगोफोर गराय नुब्ला सिं बायो होननाय बायदि माने हारसिं मावनो बायोहाय लोगोफोर खामानिफोरखौ बिजावजालिफोरजों जमा मावोना जायखिजाया खामानिबाबो जों जमा बिजावजालि साब्रैजों जमा मावो नालाय ओमफ्राय बायोहाय लोगोफोर हारसिं मावनो ओमफ्राय नै आंहाना बाबायसो दा सान्दुंआबो गोसा नालाय ओमफ्राय थांनोसै लोगोफोर गराय नुबा सिं बायो होननाय बायदिसोहाय लोगोफोर ओंखाम जानोसै लोगोफोर जि थास' जावनानै ओंखाम उखैनानै फैबायना लोगोफोर ओमफ्राय जेबो गैया आरो लोगोफोर दिनै मिरामिससो दालि जहल ओमफ्राय बुट ओमफ्राय बाथोन ओमफ्राय पियास आलु बेखिनिल' आरो दिनैथ' आरो बिस्थिबार नालाय जोंहा बिस्थिबाराव जेबो जायाहाय लोगोफोर मालायफ्रा जाखांजोब्बाय लोगोफोर बिजावजालि माखा ओमफ्राय आंहा हारसिंसो ओमफ्राय हारसिंबाथाय खहाबथारा लोगोफोर हारसिंबाथाय खहाबाबो नोङाहाय ओंखाम जानोबो आरो दिनैथ' आरो मिरामिस खाजो ओंखामानो हाबलांनाय नङा दरसेबाबो एसे लानजाय सिबलानायफोर थाबा मोजां मोनो आरो भिडिअ खालामनांगौ मिनिदों बिजावजालिया ओंखाम जानो भिडिअ खालामलायदो ओरैनो बिजावजालिया थास' जावनायनि बाथ्रा लोगोफोर जि उखैखादों आङोबा जाबाय थानोसै लोगोफोर ओमफ्राय जाय आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों जाय आंनि भिडिअखौ नायदो इसोरनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच बाय